खुलुमबाय सुनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्डखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सुबाय मा जेव फगबायनाय महर लानसिनाबो दामगै ओमफ्राय ब्लगखौ फरायजोबैसै जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो आङो खारनो नाङा दै दङ सिबाय बांला होननायाव आरोना ओमफ्राय जायलाखौ बेयावनो गारलांसै एसे दा थाब थाब लावो खानायानो भगबान ओरै जिराय बोथोरा दिनै जा मोजां आरोना जि 80 घन्टासिन जाबाय बे सासे सुबुङा गोलाव गाननाया आरोना गोलावदों मानसिया ओमफ्राय जा सप्तासे मालाय माबायाव लङियाव थेबनाय आरोना मालाबो बेनिफ्राय हाननानै मालाय हरबाय रांखौ जि नायबाय आङो दासो सिनजानो मोनदों फिसालाया एसे गुसुं गुसुं सिनसै होनबाय माबा गोदाव सोराव एसे नुजायाथ' नों ओरैसो वा नेगासिनो दङ बेगथ' लाखाया लङि मुथायावसो मालाय खानाय दारि स्राय सिनजानानै थांबाय 80 घन्टा जाबाय ओमफ्राय जों नेयैनो गोलैगोन माव फोननाय खानाया बांद्राय एक्सपिरियेन्स गैया खानाय सिनगिरिया सेन्देला ओमफ्राय नायलाय मा दाख्लै हाजो गाखोनो थांनाया बिदा खिरनजों बबे रोदायाव गाख्लानानै फैखो ना माखो अबस्था गैला टारजननि हब ना दादा टारजननि हब तो टारजननि केंका আছে কেংকা জানো হয় কিবা ভৰি থোৱা যাৱা नायनो टेटु दे दा फर' साइजटा नैबेनासो मेनमोन बिहा मोनाखिसै नै बेहासो स्राय मालायहालाय मा लंपेन्टआ बोखोसाय एसे नायनां हेल' लंपेन्टआ बोखो आदौ मालायसो माबानि मोजां मोनदों 1,50,000नि फैद' आदाना मोनासै बेखौ लादो आबाथ' आरो लोगोसेनो होनाय नायनो आङो मोनसेबावा बोरो बेनो सेन्देला प्लास्टिक ना माबाना प्लास्टिकआव लानाया बेखौबो 1,20,000 लालायबायहाय नै जारलासो गावनि आइ लाल माथियाव बुख्रा खालायनायखौबो सोफाजोब्बाय गासिबो थ' नोंहा बैयाव नागिरहैनांगौ थ' नोंहा मोनाखिसैबा माथो खालामबावनो थ' गारिया नागिरदो बार गारिया डाइरेक्टआ मोनगोन ना मोनला थ' बार माने जों सेन्देल बासिबाय थानायाव थांदों खोमा खेवदो मेथाइ जानोसैनो हनै खानायाबा बांद्राय माबानो रोङासै एसे गोजौआव एसे दोननांगौमोन दख्लाख्लाक एसे जाबाय दे सप्तासेयानो लाया लावनायफ्रा मा खेवना होदो सेन्देल गोदान मोननाय गथ'आ बिदि जायो मा जारलाहाय ओमफ्राय ससे आवगायनोसै नेबालाय डाइरेक्टखौ मोनगौमोन फैबावगौमोननो ओमफ्राय नैबेयाव खाथियाव सालखुसा होननायाव दखान दंबावो नालाय बेहाय नायबावनोसै जोङो गारि नायथावथावनो बे सेम मालखौनो हरै दावखोबाथाय एकदम डाबल दा गाननायाथ' 150 थाखाल' सेन्देला क्रप्स एसे मोजां सामब्रा बायना होनो नागिरबाय है जिरायदो हामा गारियावबो नांलायलायो आं फिसाफ्रा जेबो गैया दा मा नुयो बेखौनो बियो ओमफ्राय ओरैहायबा जोंहा एसे गाहायाव मोनो आरोना बे केमालखौनो जारलासो बांला होननायाव मोनैनि माने सालखुसाजों फैबाय नालाय ओमफ्राय बेयाव मोनबाय आरोना नै बे सेम सेन्देलखौनो लाफिनबावबाय ओमफ्राय बेखौ जायगायावनो गायबावबायब्रा 250 थाखा होननानै डाइरेक्ट लागावबाय आं नोंथांनि खाथियावनो एखे सेन्देल दङ 150 थाखानि आरो माब्रै होनखो होननानै 150नि लानानै फैबावबाय मोजां सेन्देल बायनो र'बो गानला आरो बेखौनो दे आं गायजासे गानथारदोंसै आंहाबो गगोन 150-150निनो माथो खालामबावनो जि गरम आंबो मोनसे बायदोंमोन ना बाबा ब्लेक कालारा गरमजों गाननो हाला आङो थान्दा दिनावसो गाननोसै आङो जारलासो गाननो लुगैनानै बायदोंमोन आङो बेखौनो लांसै डाइरेक्ट सिलगारा होननायसिम बेनिफ्राय डाइरेक्ट मोनखायो ओरैनिफ्राय फैनाय बाजार जायो बेयावबो रबिबार ओमफ्राय मा बाराव जायोथाय बुधबाराव खोमा गोदाना बायदों ट्रोब हाबदों गोदाना बायदों ट्रोब गानदों ओमफ्राय नै गोजामखौ बिमाया सोदों गारनायाव गैया बिमायाबो
ओमफ्राय माने जोङो थिक थिक एम्बु गारि मोन्दों आरोना ओमफ्राय फैनानै नाराबारि मोननानै आं एसे भिडिअखौ अन खालामबावबाय आरोना आबाद फोथारा माने आबुं जाजोब्बाय दाखालि जेला थांदोंमोन एसे खालि दंबावोमोन ना थांनाय समावबो लालांदोंमोन आङो ओमफ्राय दा नै फिलाबानो जाजोब्बाय ओमफ्राय आरो माथोबाव क'क्राझार मोननोसैयानो माने नाराबारि मोनबाय होनबाथाय आरो टाउनाव मोनबायानो होनना बुंजासै ओमफ्राय बे आंनि फिसाजोनि आखला बिदिनो आरोना अबेबा थांबा माबा मोनहांआवसो उन्दुनाय नियम दङ ओमफ्राय बिमायाबो जा उन्दुनो ओंखारदोंमोन गोदो समायाबो माने मालाबानो उन्दुनाय समय जाबायना जों ओंखाम जानानै ओंखारबोदोंमोन ना 10ता ना 10:30 ओंखाम जाबाय फैनानै बेलासिनि उन्दुनो ओंखारनाय समय जालायबायमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा रावबो बिसास खालामनाय नङा आं पात्ता मोनस्लाबलायै माने क'क्राझार मोनफैनायजों आंना बेटारियाबो ल' जाबायमोन ल' जानानै ओमफ्राय दाना रुम मोनहैनानैबो आङो माने अन खालामासै आरोना बिसालाव हाबबाय एसे बाजार थाजारबो खालामलायबावदों बेनिफ्रायहाय सिदा अखानायैनो आङो आलदा रायजोआव सफैनानैसो माने दा बुंसै आरो ओरैबायदि घटनाफोर बिराद गोसोआव सानदोंमोन मोजाङै मोजां आंनि बे गरम बन्दनि हान्थिनायफोरखौ एसे नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै थारमाने आं सिदा टंला रायजोआवसो सफैबाय आरोना सोनाबो टंला रायजोआवसो नै बे गस्ला गलाब गांनैया जाबाय आं बे बिब' बिनानाव सानैनो बायनाय माने बिसालाव ओमफ्राय बै राजा आरोना बिसिनि आंनि बिबोनांनि फिसाला ओमफ्राय बिसोर बिदाजों बिजानाबो गस्लाया बिदिनो गोजा आं बायनानै लाबोदों आरोना ओमफ्राय केराम गेलेबाय गथ'फ्राबो इन्जय खालामबाय बिमाफोराबो इन्जय खालामबाय सावरायबाय बायदिसिना माने आं टंलायाव थांदों नालाय सुनाफोरा ओमफ्राय बोरै थांदों बोरै मादों सोर थांदों बिराद मोजां शेयार खालामनो सानदोंमोन आङो माने ब्लग बानाय नोंथांमोनजों एसे इन्टारटेन खालामनो सानदोंमोन आरोना उफाय गैया माने न'निफ्राय लालियापारानिफ्राय फैनायनि अखानायै डाइरेक्ट कामरुप एक्सप्रेस दंमोन नालाय बे कामरुप एक्सप्रेसजों थांबाय ओमफ्राय लोगोसे थांदों जोंहा बिहामजो हायलुरि आरोना बिसोरबो बिमा फिसा साथाममोन जोंबो बिमा फिसा साथामजों ओमफ्राय ट्रेनावबो जाबादि नारखे नुरखे होंगो दोंगो थांदों बेफोरबो ब्लग लायोबा बिराद मजा जागौमोन नाथाय खाफाला ओरैबादि गाज्रि आंना केमेरायानो गाज्रि जानानै होबाय आरोना क'क्राझार मोनहैनायजों माने केमेरायानो ओरैबादि गाज्रि जाबाय माने जाथायथारला बेक केमेराबो जाला फ्रन्ट केमेराबो जाला माने सुइन दं आरोना गोसोम ओंखारबाय दाना फाहामस्लाबनोबो समय गैला जेबो समय गैला गोसोनि साननाय ब्लग लानो साननायाबो बन्द गेजेर केमेराखौ चेक खालामो गैया उफाय गैया आरोना सुनाफोर बेबायदि जाबाय आङो ओमफ्राय आङो टंलायाव माने सुनाफोर 6 दिनानो जाबाय 6 दिन आरोना गैया ओमफ्राय बे जाखिनि एसे क्लिप नुदोंना टंलानि बेबो बिबोनां लानायसो आरोना आं होनदोंमोन माने बिबोनांखौ माने नों एसे लादो भिडिअफोरखौ ओमफ्राय आंनो हरदो होननानै ओमफ्राय बेखिनि एसे लादों गथ'फोर गेलेनाय मानाय लादों बे बिबोनांनि मबाइलनिफ्राय आंनो हरनायसो आरोना ओमफ्राय साननै ना मा उनावसो फंबायाबो माने बिबोनांनि हासबेन्डआबो माने फैबाय आरोना माने खामानियाव दंमोन बेबो ओमफ्राय जोंखौ लांदों भैरबकुन्द'आव लांबाय बेनिफ्राय आरो मामोनलाय डिमाकुसि मा होनो सुइमिं पुल आरो दंमोन ना बेफोराव थांनो बेफोराव बिराद मोजां ब्लग जागौमोन आरोना आंनि थाखाय आंथ' आरो जेबो गोजानाव थाङा नालाय खाथियाव बेखिनिया मोजां ब्लग जागौमोन आरो नाथाय उफाय गैया सुनाफोर केमेरा गाज्रिनि थाखायनो आं जेबो लानो हायाखिसै San, mới biết đừng, ra được. Yes. Phải đâu con đỏ. Phải đâu đi. Cái này đâu phải biết được. Phải ra đi à? Câu lăng sư được không? Nani, phải đâu. Hả? Hả? Aku selain kau. Ay, nanti sang lagi saya. Ma. Em cũng kiếm ra. Một thấy không? Hả? Aku kurang. Aku kurang baik. Ini dia, ada turun sanksinya ada. Ini kotau. Ayo, kotau. Musa kahai. Mong dari tung kayak kang mana? Ini nang benci. Ini nak dia bin sana. Ini nak pinang. Kang mana ya, Pak? Silakan. Mbak batang sini. Mara. Ada turun kejutan ya. Yang ni sebentar. Rasa aku kurang lain. Ambil gambar sana. Saya udah pakai peronangan banget. Ini betul. Dina. Malu. Maksudnya? Ini maksudnya? Nani? Isan. Video kalau menang.
लाखो बे दुगैनाय जायगाया जाहैबाय मानसिनाफोर भैरबकुन्द आरोना ओमफ्राय जों थांखालि थान्दाबोमोन एसे ओमफ्राय बारा मानसिफोरबो गैयामोन आरोना खममोन ओमफ्राय जों फसायखायाखै माने बारा थांनाय नायनो होननानैसो थांदोंमोन नालाय लांनाय नायनो होननानैहाय मालाबा एसे आगोलाव एसे मानसि जादोंमोननो ओमफ्राय बे खाथियाव बिदि फिसा पार्कबो दं आरोना बेजों नांजाबनाय ओमफ्राय बेयावनो गथ'फोर नालाय आरो माथो गेलेबाय आरो ओमफ्राय बेफोर फुरा बिबोनां लानायसो आरोना भिडिअफोराहाय ओमफ्राय आंहाथ' गैलानो नालाय टेलिफनानो थाबाथ' फुरा दुगा दुगा जाथारगौमोन आंबो भिडिअ लानायफ्रा हांहां हुंहां एकदमबारे दिनावनो मोननै गाहाम हगारगौमोन नायलागि दानाय होनलायनाय ओमफ्राय दा गैया नालाय एकदम गेलदां गसंनानै थाबाय आरो उफाय गैला सुनाफोर बिबोनां लानायावनो एसे एसे नुजाफाबाय आरो आंबो ना मिनिनानै थैगोनहाय दुखुनि खोथा जि टेनसननो ओमफ्राय गथ'फोरनि गेलेनायखौ नुनानै बावगारलांबायबो आरोना आङो ओमफ्राय बिसोरबो माने बिबोनांमोनाबो जोंखौनो फैगोन होननानै नेखादोंमोन आरोना फैबाथाय आरो एसे एनै बिदिनो बेरायथाव फिसा फिसौ जायगाफ्राव बेरायनोसै होननानैहाय थ' बिदिनो खाथायबाय आरोना दिनफोराहाय ओमफ्राय लोगोसेनो जोङो दै सेरावबो थांदोंमोन हाजोखौबो एसे नायहैदोंमोन बेनिफ्राय आरो गोदान ब्रिज ना मा बेयावबो थांदोंमोन सुइस गेट आरोना खाफालानो गाज्रि बिबोनाङा एसे एसे क्लिप लादोंमोनलाय दाना एसियावनो बेनाबो स्पेस फुल आइफना सेस दाना गोदोनि बैसागोनि माबा माबि भिडिअ गोलाव गोलाव दङनो खाफालानो गाज्रि आरोना बेहा माखौ दोननो माखौ दाननो बे गथ'फोर खेंख्लें मेंख्लेङाव गैया भिडिअआनो दा जाखिनि लादों देखायनो आन्था थांदोंमोन होननानै बेखिनि आरोना माथो होनना बुंबावनो आरोना नै बिदि नायहैदोंमोन नै बिनिफ्रायनो लास्ट आरोना गैला ओमफ्राय ओरैबादि रागा जोंथाव खाफाल ओमफ्राय माने आङो 6 दिन थानानै फैफिनबाय नालाय बिबोनां न'निफ्राय ओमफ्राय बाहाय बिहामजोमोनहा फैथ'वाखैमोन ओमफ्राय फैनानै आं रङिया मोननानै चेक खालामबाय दाना बेक केमेराया स्राय जागारबाय आरोना नों बेफोरखौ रागा जोङाबा माथो खालामबावनो ना आफस'स खालामजायो ना थांफिननानै रिपिट खालामनानै भिडिअ लाहैजायो ना मा जायो दसनाफोर जेखियानो जादोंला आङो टंलायाव 6 दिन थानानै रौना होबोफिनबाय आरोना थ' बेखिनिखौनो जा एसे क्लिप मोनसाबबाय आङो मेम'रि हिसाबै सोनानैबो दोनबाय ओमफ्राय नोंथांमोनजोंबो बेखौनो शेयार खालामबाय आरोना गाज्रि मोननो नांला बारस' बुरस' नांला बंसा मोजांबो नङा माबो नङा होननानै आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ जायफोरा फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरोना